थुरसि सोलायलायबायनायगासिमोन, नांलायनो मोना जाहैदों बे थुरसिया। नोंसिनि बिलोगो दंना गैया बिलोगो? आंनि बिलोगो गैथ'वा। माथाय र' बे दाउ बेदर नै गाइसमोन लकेलसो। Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय जाहैबाय। आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। गोदान बोसोरनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय जाबाय। हेपि निउ इयार लोगोफोर। दायो जोंनि गिर्जायाव मोनसे बिलोगो खानायनि प्रग्राम दङ, बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। बिलोगोखौ माबायदि खायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां गाइसमोन। गोदोनिफ्राय बिदि जाफैदोंमोन दा। दायो ज' जाबाय नै गाइसमोन। बिसोर सानैजोंनो बिलोगो खानो नागिरदों गाइसमोन। बे गोजाननिद्रा बुजायनांगौ बिनि राव आलदा बेखौ बारा लोगो मोनालै। गोदोनिफ्रायनो बिलोगो खानाय बियो दङ गाइसमोन। दानि समावहाय जों बिलोगो खानायखौ, बिलोगो बा बिसुखे खानायखौ जों नुनो थांलिया। बेनिखायनो दिनैहाय जोंनियावहाय बिलोगो खानाय नागिरदोंमोन, बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। बिलोगो खाखांनायजों लोगोसे हेपि निउ इयारनि मुङै ओंखामबो जानोसै। दायो ओंखाम जानो रेडि जाजोब्बाय। बिलोगो खाखांनाय लोगो लोगोनो जोङो ओंखामखौ जागोन गाइसमोन। ओंखाम जानो थाखाय दायो थाग थियारि जाजोब्बाय नै। जों बिलोगोखौ खानानै लाग्रोनोसै। नाय सिख्लाफ्रा जोंनिया आरो नानिमोन दङ नै। बे 100 थाइसे, बे 100 थाइसे बिलोगो खानायनि मुङै। सिगां दिनै जोङो बेवहाय जों मोनथिगौ, दिनैहाय बिनानावमोना बिसोरो मोनसे थै बिसोरनि सोमोन्दो लानायफ्रा जेन थैस' थांस' थालांनाय बायदि बिसोरखौ इसोरा अरायबो आशिर्बाद होनाय बायदि थोरसिनि आंनि मोजां लोगो आंखौ बेंग्रा गोजोनथों आंनि मोजां लोगो आंखौ बेंग्रा नों आंखौ रैखा खालाम आंखौ हारसिं दानागार नों आंखौ रैखा खालाम आंखौ हारसिं दानागार। फंनैसो बुजायनो थाखाय नानि नामखौ मिथिया, नानि नामखौ मिथिखानाय नङा। बिथांमोना दा गावसोरनि नामखौ खोन्थालायनानै बिसोरनि थाखाय फंनैसो बुजायनो आं फुराना जोंनि बारग' आदा बांसिन आं खावलायबाय। मा कृष्णा क्रिस्टिना नानि बे गामिया मा गामि? बिसोर बिलोगो खाबाय ने, खानो नागिरबाय। बे बिलोगो खानो नागिरनायाव जोङो जोंनि खृष्टाननि नियम बायदियै जों बिसोरखौ माने बिलोगो खागोन। क्रिस्टिना ना मा होनो? क्रिस्टिना। कृष्णा। क्रिस्टिनासो, क्रिस्टिना क्रिस्टिना। क्रिस्टिना क्रिस्टिना नानि जुलिया दिनैहाय नोंसिनि बिलोगो खानायानो जाहैबाय इसोरनियाव साखि दोननानै नोंसोरखौ माने सानैजों लोगो मोनसे। दा नोंसोरो ओरैबायदि जानांगोन होननानै। जेब्ला नोंसोरो दिनै बिलोगो खाबाय, बिलोगो खाखांनायनि उनाव नोंसोरो सानैजों गोरोबनायनि नोंसोरो नाङा। नोंसोरो जेरैबायदि दा मिलायनानै नोंसोरो बिलोगो खानो नागिरदों, माने बेबायदिनो नोंसोरो अराय सम नोंसोरो मिलायनांगौ। ओमफ्राय नानिनि बिमा बिफाखौबो नोङो गावनि बिमा बिफाबायदि असे नोङो साननांगौ, आरो नानिनि बिमा बिफाखौ नानि बिमा बिफाबायदि असे साननांगौ। बेनिफ्राय जेरावखिया लोगो मोना बिमा बिफाखौ माने मान होलायनो नांगौ। नोंबो नानिनिखौ होनांगोन, नानियाबो बे नानिनिखौ होनांगोन। बेखायनो इसोरा बुंदों ने, इसोरा नोंसोर जे मिलायबायब्ला आं बेयाव जेबो रायखांनांगौ गैया। दा नोंसोरो मिलायबायब्ला इसोरानो नोंसोरखौ दिनै माने बिलोगो खाहोबाय, बा इसोरानो नोंसोरखौ दिनैहाय दिनैनि समखौ ओरैबायदि मोजां खालामबाय जे माने इसोरानो नोंसोरखौ मोनबोनानै गावनि सिगाङाव गिर्जा लांगोनानि मोखाङाव नोंसोरखौ गोसो मिलायहोबाय। दा बेखायनो नोंसोरो दिनैनि जे बिलोगो खाबाय, गोबां रायजो राजाफोर दं आरो गोबां रायजो राजाफोर मिथिबाय नोंसोरखौ, दिनैनिफ्राय बिसोरो बिलोगो जाबाय आरो बेनिफ्राय दुखुआव सुखुआव बिसोरो हेफाजाब होलायलायदों। आरो दुखुआव सुखुआव हेफाजाब होनांगौआ बे जागोन, जेब्ला नानिया लोमजागोन साजागोन अब्ला नोंबो फैनानै एसे नायफैनानै माबा मोनसे बिनि बै जे माखासे माबाफोरखौ मावनो हायै बा बिनि दुखु खस्थ'खौ नानिया बिलोगो हिसाबै सहाय होफैनांगौ आरो होफैखानांगौ। आरो ओमफ्राय बेबायदिनो नानियाबो बे नानिया जेब्ला मोनसे खैफोदाव, दा बेबायदिनो माने दिनै बिलोगो खाबाय गाबोननो बावगारलांनाय बे जानो नाङा। बेखायनो थुरसि सोलायलायबायनाय गासिबो नांलायनो मोना जाहैदों। बे थुरसिया थुरसि फिदिंनाया नांलायनो मोना होनो गासिबो। थुरसि फोनांलायब्ला सैलायि जायोनो। जाबाय, दोनदो दे, दोनदो दे, आखाइ हमलायदो, ओमफ्राय फालौआ बिनो होदो। र' बिग्रोनांगौ, दे बिग्रोदो। दे जों आर'ज गाबनि। अब्ला अनसुला गोजौसिम थानाय गोथां प्रभु जिसु, दानो नोंखौ गिर्जानि लांगोनायाव बेलासि समाव आरो बेबायदि नोंखौ गोसोखांहोनो हानाय सम आरो खाबु प्रभु, बेबायदिनो दिनै बे बिनानावफ्रा नोंनि गोथार गिर्जानि लांगोनायाव दिनै गावजों अनलायनानै खौसे खालामनानै नों अराय सम नोंनि हेफाजाबजों जोङो मिजिं खालामनानै बे सुंद' आर'जखौ जोङो नों बिफानो गथायो। थाबनो हेफाजाब सासे जिसुनि बिबाय फोरबुनि बिनाय। सानफ्रामबो बाख्नाय जादों क्रुसनि हांखो। नोंसोर सानैजों बिलोगो लिंलायलायदो दे, नाम लिंलायदो सानैजों। नोंबो लोगो होनदो, नोंबो लोगो होनदो। दिनैनिफ्राय नोंसोर बिलोगोआ थैखांसो जाबाय। नों बुंबोदो दे लोगो होनदो। बेखौ खुलुमखांनानै गासैबो खुलुम लोगो होनलायग्रोदो। जाबाय। बिलोगो खानायनि बिफाया बेनो नै आबौ, बेयो बिनि फिसाजो जों गामिनिया, आरो नै बिमाया बेनो नै गासिबो। लांगा जाबद्रा नोंबो लांग्रा। दायो बिलोगो खानाया जोब्बाय गासिबो। नोंथांमोना नुबाय बिलोगोखौ मा रोखोमै खायो। आंनालाय सिफुंबो गैया, रावबो मिलायनाय गैया ना गासिबो, बेनिखायनो खानाया जायाखै आंना। नोंसिनि बिलोगो दंना गैया? बिलोगो आंनि बिलोगो गैथ'आ। नोंजों मिलायना नागिरनानै खादों नोंहाबो। बै फैगोन बोसोर गोदानाव नांसिगोन। लाखिया लाखिया गैया। ओमफ्राय आंनि बिलोगो बेनो। बेजों खानायसै नोंहा, नोंहालाय नोंहा? रावबो रानाखिसै, नै ओंखाम रानखादो दे। निउ इयारनि ओंखाम जानो नागिरदों गाइसमोन नैबे गिर्जायावहाय। दैया सप्तासेनि नङा गैया। ओंखाम बानायबाय, गुदुंथारलै गाइसमोन। लाब्रा जाहैबाय आरो बे माथाय र' बे दाउ बेदर नै गाइसमोन लकेलसो। बे मा जाखो? लाब्रा, बेबो लाब्रा। बोसोर गोदाननि नामै जानायसै ना मा होनो ना? बोसोर गोदाननि जादों, ओंखाम जादों। जादो नामा दा जादो थाथ'दो। दा जादो दोनथ'दो।